गिबि गिबियावनो फुंनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा रितिक बर', आं बरमा कलेजनि गाहाय नेहाथारि। दिनैनि प्रटेस्टखौ जोङो दा गासै जा सोलिबाय थानाय एन्टि ट्राइबेलफोरा 6 कमिउनिटि एन्टि ट्राइबेलफोरा जा एसटिनि कास्ट बिगासिनो बेखौ जोङो एगेन्स्ट लानानै प्रटेस्ट खालामनायखौ जोङो बरमा कलेजनिफ्राय लानाय जादों दिनै। ओमफ्राय बे जोङो बरमा कलेजल' नङा, गासै बर' हारि आरो गासै स्टुडेन्टफोरा ज' नांनानै कमिउनिटि जानानै बे प्रटेस्टखौ बयबो खालामनांगौ, बयबो माबायावनो खालामनांगौ। गासै एसटि कास्ट गासै ट्राइबेल, जोंनि गासै बेलेग हारिनि ट्राइबेलफोराबो नांगासिनो, जों बर'फोराबो नांगासिनो। गासै बर'फोरनि थैया माबानांगोन, जोंनिया नुजानांगोन, इसोरनो दिन्थिनांगोन जि जोंनियाव बर' थै दोङो होननानै। बेखौ रावबो बावगारनाङाथो, बर'फोरा रावबो गावनि हारिखौ नागारनाङाथो, बेखौनो सानो। जोबनायाव आङो बेखौनो सानो दि गाहाय सरकारा जि मोजां डिसिजन लाथो, बयसिम जाहाथे जेथिंबो माबा जायाथो, इनइकुवेलिटि जायाथो, आं बेखौनो साननानै जोङो दिनै बे बरमा फरायसालिमानि लांगोनायाव जोङो बे आसाम सरकारा, आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बे गोदानै एसटि होनो थांगासिनो दङ जे मोनद' हारिनो। दा बेखौनो जोङो माने हेंथायै